खुलुमबाय आंनि मुङा बापन बर' गामि साकुयाबिल लोगोसे आं टेपाखात जिल्ला उदालगुरि बे समाव खोनानो मोनदों नोंथांखौ दिनैनि बे समावहाय नोंथाङा सासे सेंग्रा लाइमोन हिसाबै अमा फार्म बेखेवनानै गावनि आथिङाव गसंनो नाजादोंमोन बे समावहाय गंनै नोंथाङा फार्म दङ होननानै बुंदों बे समाव नैबे समाव नोंथांनि जितु फार्म बेयावहाय अमाखौ थैनाय गोबां नुबाय दा मासेबो अमा नोंथांनो मा बुंगोन दा बे दा आंहा अमा फार्म खुलिजेननाया 2018 सेप्तेम्बर मासाव खुलिदोंमोन नै आंहा 4 बोसोर जाबाय बे 4 बोसोराव आङो मोनसेनि बेखौ खुलिखांनानै आरो मोनसेबाव आं खुलिबावदों नैयाव आं 18 बा सेप्तेम्बर मासाव आं स्टार्ट खालामदोंमोन बेनिफ्राय बिबायदि मासे मानैहैनो अमाखौ आङो बायनानै फेदेरनानै माने बिमा खालामनानै आंहा दा माने बिमायानो आंहा 50तानि आप जालांबायमोन आरो फिसा बिला गासै आंहा 400 बिबायदिहै आंहा गोरलै गोरलाम दोङोमोन बिबायदि दिनै आंहा नैबे 2022 नि माने मे मासनिफ्राय आंहा एसे लोमजानाय आङो नुनो मोनबाय नैबे फार्मावहाय नुनो मोननायावहाय आं सानदोंमोन गिबियावनो माने साधारन लोमजानाय बिदिहै आं 4 बोसोराव आंहा मासेबो अमा बिदिहै थैफेराखैमोन उनाव मासे अमा थैनायाव आङो एसे माने आङो डाक्टर लिंना लाबोनानै बा आङो गावनो एसे हायो बा 4 बोसोरनि जिखिनि एक्सपिरियेन्स दङ आं बिदिहै बिजि दावाइ मुलि होबाय बेबायदि होनानै होनायावबो आङो बेखौ फाहामनो हायासै बियो सानबायाव थैनायसै बिदिनो बिनि उनाव आरो मासे आरो बिनि उनाव माथाम माब्रै माने जालांनो हमबाय एसे आङो गिनाय मोननायाव थैयै नायबोलै 20-25ता थैनायाव आङो जोंनि कालाइगावनि भेटेनारि प्रफुल्ल कौर बिथांखौ लिंना लाबोनानै आङो गुवाहाटीयाव लेबरेटरियाव आं बेदर थै बिदिहै जों हरनायसै मोनसे सप्तासे उनाव जोंहा रिजाल्टआ फैबाय जे आफ्रिकान सुइन फेभार नांबाय बिदिहै बिथांमोना बिदि नांदोंबाथ' सरकारानो माने फाननो होआ अमाफोरखौ माने बुथारनानै फबना गालाङो बा फबनाय बिसा सिस्टेम मोनसे दोङो बिथांमोना बिदिहै दाखालि 23 जुन खालि आंनियाव सरकारा फैनानै फबफैबाय बा फुथारनानै फबबाय दा आंहा अमा फार्माव मासेबो गैलिया माबेसे दङमोन 200 दङमोन आरो जेनेबा दा बेखौ भेटेनारिनिफ्राय मा बुंगोन बिथांमोनखौ दायो दा मा बुंनो बिथांमोना खबर लानांगौमोन एसे दा बिथांमोनाबो खबर लास' हायाखै समाव आंहा 200 दङमोन आरो जेनेबा दा बेखौ भेटेनारिनिफ्राय आंहाथ' जोबोद खहा जादों मानो होनब्ला गासै अमाफ्रा आंहा माने गाभिन बा डेलिभारिमोन बिथांमोननि उदैयाव जेनेबा फिसा दङमोन फिसा 10-12ता थायो मासे अमाव नोंथांमोनाबो मिथिगौ बिदिहै जेनेबा माने बंस' हालिया आरो जेनेबा माने आंहा 30 लाखनिबो गोजौआव माने लस जादों आंहा बे लस जानायनि बेलायाव नोंथांनो सरकारा माबाफोर साहाय्य होनायनि खोथा बुंदों नामा साहाय्य बिदिथ' बुङाखै आं खेथि पुरन हिसाबैसो माबा मोनसे किनसित मोननो हागौ आरो जेनेबा दा मासे अमा बिमानि दामा जों फानोब्ला बा जोंहा अमा मासेनि दामा 80-90 जाहैयो मानो होनब्ला मासे अमाया जोंहा 10-12ता फिसा होयो बेखौ फाननानै जोङो 5,000 अमा मोनोब्ला 10ता अमाव जोङो आरामसे 50,000 बिमानि दामा 30-40,000 थाखा थायो जोंनि बिमाया हेमसियार बा इयर्कशायर बिमाफोराबो जोबोद गिदिरथार बिदि आरो जेनेबा दा बिथांमोननिफ्राय जोङो खोनानो मोन्दों मासे अमा बिमायावलाय बा 100 किल'नि अमा बिमाखौलाय 15,000 बा 12,000 बेबायदिसो होयो होनना खोनादों आरो जेनेबा फिसा दङमोन फार्माव आंहा अमा दङमोन हेमसियार इयर्कशायर आरो लकेल क्रस बेबायदि आं 3 माबाखौ फिसिना दङमोन जिहेतु दा बिथांमोनहा जों बायसा सासे उथिफुनाय फार्मारखौ नायनांगौ खारन आंजों लोगोसे आंल' नङा आंजों लोगोसे 6 जन आंहा लेबार थायोमोन नैबे फार्माव 3 आरो बै फार्माव 3 दा 6 जन लेबारा माने माबायदि सोलिगोन बे मोनसे सिन्ता आं आरो माबायदि आरो माने स्टार्ट खालामफिनगोन बेफोरखौ आंहा बहुत सिन्ता जागासिनो दोङो माने माबायसा सोलिफिनगोन माबायसा स्टेप आं मोनहैफिनगोन ना फिना बे बिथां 6ता न'खरा माबायसा सोलिगोन बिनि सायावबो आंहाबो सिन्ता दोङो बिथांमोनाबो बहुत दुखुआव दोङो दा बिथांमोना आंजोंनो आंनि न'आवनो सोलिनानै अमा आदार होनानै बा फार्मफोरखौ सुनानै बिथांमोना सोलियोमोन बिथांमोनाबो निस्सय बहुत माने सोलिनाया गोब्राब जाना फैदों बेबायदि आरो दा बेखौ नायनानै जुदि सरकारा माबा मोनसे जोंनो जुदि अनसुंथाइ बा जोंखौ पुनर सोलिफिननो थाखाय जुदि राहा लामा होयोबा निस्सय जों गोजोननाय थागौमोन
बेखौ खावलायो आङो जानायखौ बन्द' खालामदोंमोन नाथाय दासिम बन्द' जायाखै खायफा खायफा जायगायाव नोंथांनि बे फार्माव बन्द' जानायखौ नुनो मोनदों जे जाथों माने जेराव जाहा आफ्रिकान सुइन फेभार एफेक्ट जाबाय बे एरियायाव माने 5 किल'मिटारसिम अमा बेदरखौ फाननो होनाय जाया मानो होनब्ला हयथ' खाथि खाला जानाय अमा बेदरखौ जाबाय बायब्ला आरो गुबुन सोरबाफोर आं बायसा फिसा फार्म बा गिदिर फार्म थानो हागौ बा न'खराव माफा मानै थानो हागौ बेफोरावबो सन्देरलाहैबोला बिथांमोना इनायनो बिस्राबो खहा जागोन बिनि थाखाय माने फाननाय बायनायखौ माहाय एसे बन्द' खालामना दोननाय जादों खिन्थु जोंनि गोजाननि जोंनिफ्राय 5 किल'मिटार गोजानाव जानाय लोंनायाव जेबो माबा गैया सिन्था खालामनांगौ गैया आरो बेदरखौ बा अमाखौ बायलाय फानलाय आरामै खालामनो हागोन जाहा नैबे उदालगुरि जिल्लानि नैबे जों कबिरालि बा हरसिंगा एरिया बे माने दख्लासेल'सो जों फाननो जानो हाथ'नाय नङा गुबुन रायजो बा गुबुन माबाफोरा डिस्ट्रिक्टफोरा बा गुबुन ओनसोलफोरा अमा बेदर जानायाव जेबो बाधा गैया बेखिनिखौनो बुंबाय आं मा मुलाम्फा दङना गैया बे समाव आंनि फार्मजों लोगोसे आंखौ नुनानै जोबोद सेंग्राफोरा माने फिसा फिसा फार्म 2-3 रुम लानानै बा खथा बनायनानै बहुतानो माने गोबाङानो ओंखारबोनायखौ नुनो मोन्दों बा ओंखारबोदों आंहाबो गाहाम नांदों दा बिदिहै आंनियावबो बिथां 6टा न'खरा आंदो जोबोद मोजाङै बिथांमोनखौ आं सालायनो हायोमोन अमानिफ्रायनो बिथांमोनखौ आङो माने बिथांमोन 6टा न'खरखौ 6 घरखौ आङो माने बेथनफोरखौ होनानै बिथांमोनखौ आं मोजाङै सामलायनो हायोमोन बिथांमोनाबो बिराद मोजाङै सोलिनो हादोंमोन आरो माने अमा फिसिनानैबो न'खरखौ सालायनो हायो बिराद मोजाङै सोलिनो हायो बिराद मोजाङै सालायनो हायो दा बेबायदिहाय जोङो होननानै नोंथाङा मा होनना साजेसन हरगोन मा होनना फोरोंहरगोन नंगौ रायजो राजाफोरा लोरबां दाजा बे बेमारखौ जोंनि सरकारा माने बेबायदि बुथारनानै दाबसे जायगायाव फबनानै जेन निष्क्रिय बा गैया खालामबानो जोंहा सिन्तानि कारना एसे माने रेजें जालांगोन मोनसे समाव नैबे आसाम रायजोनिफ्राय जों जुदि बेमारखौ जुदि होबथानो हायोब्ला बा गैया खालामनो हायोब्ला जों माने बिराद खुला हिसाबै जोङो अमाखौ फिसिफिननो हागोन आरो जोंनि रायजो राजाफोरा मोजाङै माने अमा फिसिनानै जानो हागोन बा अमा फार्म खालामनानै जानो हागोन बा दैदेनलांनो हागोन जिउ दैदेननो हागोन न'खरखौ फसंनो हागोन आं बेखौ बुङो आरो जेनेबा बिथांमोना माने अरायबो माने फार्मखौ एक नम्बरावनो साब सिखुनखौ खालामना लाखिनांगोन आंबो खालामना लाखियोमोन खिन्थु माबायदिहै आंनियावबो फैखो आं बेखौ मिथिया गिनो गोनां गैया माने गिनो नाङा फिसा जिबिलाक फार्म दंखौ बिथांमोना एसेबां गिनो दरखार गैया नोंथाङा जुदि बिथांमोना जुदि मोजाङै गाव माने साब सिखुनता बा बाय'सिकिउरिटिखौ मेनटेन खालामो बिथांमोननियाव एफेक्ट जानाय नङा माने अरायबो फुंबिलि बा मोनाबिलि समाव ब्लिचिं पाउडार बा सुनै बा स्प्रे दोङो बायबा मोनो जों किसुमान माने बिजानु नाशक द्रब्य मोनो जों बेबायसाखौ बिथांमोना मोनाबिलि समाव जुदि स्प्रे खालामबाय थायोबा बिथांमोनाव जानो हानाय नङा आरो बिथांमोना मोजाङै फार्मखौ सोलिलां बा सालायनो हाफिनगोन